खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोननिसिम फिन आं सानसेयारि खौरां लानानै फैबावबाय नोंथाङा जुदि चेनेलाव गोदानबा सानफ्रोमबो फुंनि समाव खौरां मोननो थाखाय एसबी बड' निउज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला नोंथाङा बे चेनेलाव सानफ्रोमबो फुंनि समाव खौरां मोननो हागोन। दिनै 9 जानुवारि आख्रासुआ दिनैनि सानाव 2 घन्टा आसाम बन्द फोसावदोंमोन नाथाय दा बे बन्द होनायखौ बोखांनानै लाफिनबाय अदेबानि दिनैनि सानाव जेबो बन्द थानाय नंला। मोनद' हारिनो एसटि होनायनि जि खोथा दंमोन बेनि सोमोन्दै जेबो मिथि मोनैनि थाखाय बा एसटि होनायनि स्टेटासा मा बेनि सोमोन्दै जेबो मिथि मोनैनि थाखाय आरो मोनद' हारिनि दैदेनगिरिफ्रा बिसायख'थिनि सिगां एसटि होनायखौ दाबि खालामाखै होननानै आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंथिनायखौ लानानैनो आख्रासुनिफ्राय दिनैनि सानाव 2 घन्टा बन्द होनाय जागोन होननानै फोसावदोंमोन नाथाय दा बिथांमोनहा गावसोरनि बन्द होनायखौ बोखांनानै लाबाय। आसाम केबिनेट मन्थ्रि जयन्त मल्ल बर'आ बिथांजों सावरायनायनि उनावनो बिथांमोनहा बे बन्दखौ बोखांनानै लाफिनबाय। बिथांमोना फोरमायथिदों दि फैगौ 2 साननि गेजेरावनो आसामनि गिबि मन्थ्रिजों सावरायहोनो थाखाय जयन्त मल्ल बर'आ बिथाङा बिबान लादों अदेबानि आसामनि गिबि मन्थ्रिजों आख्रासुनि दैदेनगिरिफोरजों सावरायहोनो थाखाय जयन्त मल्ल बर'आ बिथाङा बिबानखौ लादों। बेनिखायनो आख्रासुआ माखासे सम लामा नायगोन। 2 साननि गेजेराव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांजों सावरायहोनायनि जेबो खाबु खालामनानै होआबा आरो सावरायनायनि उनावबो जेबो जुदि मोजां फिथाइ मोननो हायाबा 20 जानुवारिनि उनाव आख्रासुआ फिन गोख्रोङै धर्ना होनाय हाबाफारिखौ लागोन होननानै फोरमायथियो आख्रासुनिफ्राय। रायजोनि जिएसटि बिफाना चापागुरिनि इउनिभार्सेल मलनि बिगोमा आरो थिखादार अचिन्त्य नार्जारिनि न'आव सेबनायनि उनाव क'क्राझारनि थिखादार दिल'नि बसुमतारिनि न'आवबो सेबदों। टेक्स फोलानायनि दायाव सेबदों जिएसटि इन्टेलिजेन्स एन्ड एनफर्समेन्ट टीमनिफ्राय, जेराव अचिन्त्य नार्जारिया 1,70,70 लाख रां खाजोना होबाय होननानै फोरमायथिदों जिएसटि बिफाननिफ्राय। थांनाय साननैसोनिफ्रायनो अचिन्त्य नार्जारिनि न'आव सेबदोंमोन जेराव बिथांमोनहा गोनां फोरमान बिलाइफोरनि सायाव नायबिजिरदों आरो गोबां रांनि डिसक्रिपेन्सि बा डाटा मिसमेच मोनदों बा सोरखारनो जेरैबायदि खाजोना होनो नांगौमोन बेबायदि होनायखौ नुनो मोनाखै। दा सोरखारनो होनो गोनां खाजोनानि मादाव 1,70,70 लाख रांखौ अचिन्त्य नार्जारिया होबाय आरो माखासे होनो आद्रा दंबावो होननानै फोरमायथियो जिएसटि बिफाननिफ्राय। जुदि फोरमान बिलाइयाव गोरोबनाय मोनोब्ला खाजोनाखौ होबावनांनाय नंला आरो जुदि गोरोबनाय मोनाब्ला खाजोनाखौ होबावनो नांगोन होननानै फोरमायथियो जिएसटि बिफाननिफ्राय। अचिन्त्य नार्जारिनि अनगायैबो थिखादार दिल'नि बसुमतारिनि न'आवबो टेक्स फोलानायनि अजदजों सेबदों। जिएसटि इन्टेलिजेन्स एन्ड एनफर्समेन्ट टीमनि 12 सोद्रोमाफोरा फैनानै क'क्राझार सोहोरनि सुदेमपुरिनि 5 नं दालाइ लामायाव थानाय थिखादार दिल'नि बसुमतारिनि न'आव सेबदों। बिथाङा टेक्सखौ फोलादों नामा बेफोरनि सायाव सेबदों आरो बेनि सायाव माखासे फिननाय होनो थाखाय बिथांनो समायखौ होदों। बर' थुनलाइ आफादनि 65थि बोसोरसालिया जथुम्माया दिनैनिफ्राय जागायजेनबाय। चिरां जिल्लानि बिजनी बर' लावगावनि थेंफाख्रि फोथाराव दिनैनिफ्राय जागायजेनबाय 65थि बोसोरसालिया जथुम्माया। 9, 10 आरो 11 सानथामनि हाबाफारिजों खुंनाय जागोन बर' थुनलाइ आफादनि 65थि बोसोरसालिया जथुम्माखौ, जायखौ मेहेरगोनां खुंनाय जागोन बेनि थाखाय गासैबो थागथियारिया जाखाजोब्बाय होननानै फोरमायथिदों आरो बे मेहेरगोनां खुंफुंनायाव जाय मदद होदों बिथांमोननिसिमबो साबायखरखौ बावहरदों खुंफुं आफादनिफ्राय। बे बोसोरसालिया जथुम्मायाव आसामजों लोगोसे आसामनि बायजोनिफ्राय 2,000निबो बांसिन थान्दैफोरा फैनानै बाहागो लाफैगोन, जेरै नेपाल, सोनाब बंग, दिल्ली, मेघालय, त्रिपुरा, अरुणाचल प्रदेश आरो गुबुन रायजोनि बर' फिसाफोरा फैनानै बेयाव बाहागो लाफैगोन। गासै 2,000निबो बांसिन थान्दैफोरा फैनानै बाहागो लाफैगोन होननानै फोरमायथियो। बेनि अनगायैबो जोंनि बर'फोरनि मेलेमजिबिफोरखौ बेयाव हांख्राय हरनाय जादों। प्रफेसर, साइन्टिस्ट आरो गुबुन बिबानाव मावनानै थानाय जोंनि बर'नि गोजों हाथरखिफोरखौ लेंहरनाय जादों होननानै फोरमायथियो। आरो दिनैनि सानाव गुबुन सावरायनाय हाबाफारि लानाय जागोन। फरायसाफोरखौ थुलुंगा होनो थाखाय सावरायनाय लानाय जागोन। बेबायदिनो गोबां हाबाफारिफोर लानाय जागोन होननानै फोरमायथियो। सानथामनि हाबाफारिजों खुंनाय बे 65थि बर' थुनलाइ आफादनि बोसोरसालिया जथुम्मायाव जाहाथे रायजो राजाफ्रा फैनानै मदद होफैयो बा रायजो राजाफ्रा फैनानै आरोबाव मेहेरगोनांसिन खालामफैयो बेनि थाखाय खावलायहरदों खुंफुं आफादनिफ्राय। दा मोनफ्रोमबो बियाबफोराव गोख्रोङै बागुरुम्बा मोसानायखौ फोरोंथाय होनाया जागासिनो दङ। फैगौ 17 जानुवारियाव आसामाव गासै 10,000निबो बांसिन मोसाखावरिफ्रा मोसानानै बागुरुम्बा मोसानायखौ दिन्थिफुंगोन। प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथांनि सिगाङाव 17 जानुवारियाव 10,024 मोसाखावरिफ्रा जयैनो बागुरुम्बा मोसानानै दिन्थिफुंगोन। बेनि थाखाय जायगा बा समस्तिफोराव
ट्रेनिं होनाया जागासिनो दङ जिल्ला लेभेलाव मास्टार ट्रेनारफोरखौ ट्रेनिं होनायनि उनाव दा बियाबफोराव बा समस्तिफोराव मोसाखावरिफोरखौ मास्टार ट्रेनारफोरा ट्रेनिं होनाया गोख्रोङै जागासिनो दङ जेराव भारतनि बायजो नेपाल हादरनिफ्रायबो माखासे बर' मोसाखावरिफ्रा फैनानै बेयाव बाहागो लाफैदों जायगा जायगा दा रंगिना संगिना गाननाय जोमनाय गाननानै मोसाखावरिफोरखौ ट्रेनिं होनाय जागासिनो दङ तामुलपुरावबो रंगिना संगिना गाननाय जोमनाय गाननानै बागुरुम्बा मोसानायखौ ट्रेनिं होनाया जागासिनो दङ थिग बेबायदिनो क'क्राझारनि देबोरगाव गेलेग्रा फोथारावबो बागुरुम्बा मोसानायखौ गोख्रोङै ट्रेनिं होनाया जागासिनो दङ बा फोरोंथाय होनाया जागासिनो दङ भेरगावआवबो गोख्रोङै फोरोंथाय होनाया जागासिनो दङ गासै आसामनि 23 जिल्लानि मोसाखावरिफ्रा बेयाव बाहागो लागोन क'क्राझार जिल्लानिफ्राय 1542 चिरां जिल्लानिफ्राय 662 बाक्सा जिल्लानिफ्राय 838 तामुलपुरनिफ्राय 691 उदालगुरि जिल्लानिफ्राय 1552 बिश्वनाथ जिल्लानिफ्राय 356 सनितपुर जिल्लानिफ्राय 448 लखिमपुरनिफ्राय 100 धेमाजिनिफ्राय 355 सराइदेवनिफ्राय 46 कार्बि आंलंनिफ्राय 207 डिमा हासावनिफ्राय 121 गलाघाटनिफ्राय 175 नगावनिफ्राय 329 हजाइनिफ्राय 27 मरिगावनिफ्राय 191 कामरुप मेट्र' गुवाहाटीनिफ्राय 906 कामरुप रुरेलनिफ्राय 650 नलबारिनिफ्राय 141 बजालिनिफ्राय 71 आरो बरपेटा जिल्लानिफ्राय 74 गासै 10,024 मोसाखावरिफ्रा मोसागोन लोगोसेनो दामग्रा देग्रा बिथांमोनहाबो थागोन फ्राय 11,000 मोसाखावरिजों लोगोसे दामग्रा देग्राफ्रा फैगौ 17 जानुवारियाव बागुरुम्बा मोसानानै जयैनो दिन्थिफुंगोन बिधान सभा बिसायख'थिखौ लानानै इउपिपिएलनि दाजाबदानखौ नाथाय इउपिपिएल राजखान्थि दोलोआ बिधान सभा बिसायख'थियाव माबायदि फिथाइ खालामनो हागोन बेखौ समाजआ फोरमायगोन थांनाय बिटिसि बिसायख'थियाव जेनदोंब्लाबो बिधान सभा बिसायख'थियाव मोजाङैनो जुजिगोन इउपिपिएल राजखान्थि दोलोआ फैबाय थानाय बिधान सभा बिसायख'थियाव मोजाङै जुजिगोन होननानै फोरमायथिबाय प्रमद बर' बिथाङा फैबाय थानाय बिधान सभा बिसायख'थिखौ लानानै थाग थियारि जानायनि सोमोन्दैबो फोरमायथिदों प्रमद बर' बिथाङा आसामनि गासै 126 मासिनि मादाव 20निफ्राय 25 मासियाव इउपिपिएल दोलोआ नांगोन बा बिजाथिखौ फसंगोन होननानै फोरमायथियो बेनि मादाव बिटिसिआव मोन 15 मासियाव बिजाथि फसंगोन आरो बिटिसिनि बायजोआव मोन 6निफ्राय मोन 7 मासियाव बिजाथि फसंनो थाखाय खामानिखौ मावगासिनो दं होननानै फोरमायथियो बिथाङा फैबाय थानाय बिसायख'थियाव इउपिपिएल दोलोआ मोजाङैनो नांगोन बेनि थाखाय बिटिसिनि मोन 15 मासियाव खामानि मावगासिनो दङ बिसायख'थियाव मोजाङै नांनानै सोरखारनि बाहागो जागोन होननानै फोरमायथियो प्रमद बर' बिथाङा नाथाय इउपिपिएलआ एनडिएजों थागोन ना थाया आरो एनडिएजों लोगो जायोब्ला बिपिएफजों मासि रानलायनाय बा गोरोबलायनाया माबायदि जागोन बेयाव मोनसे सन्देह जायो बिनि सायाव सोंथि खालामनायाव प्रमद बर' बिथाङा फोरमायथियो दि एनडिएजों थायो ना थाया बिनि सायाव मागोनि उनावसो थांखिखौ लानाय जागोन होननानै फोरमायथियो मानोना मागोआव दोलोनि मावथि आरो दैदेनगिरिफ्रा मोजाङैनो रंजानो लुबैयो होननानै फोरमायथियो बेनि अनगायैबो हाग्रामा महिलारि बुंनाय बायदि इउपिपिएलआ सोलिया जोंनि बायदियैसो थांखिखौ लागोन होननानैबो बुंथियो प्रमद बर' बिथाङा रायखांनो गोनांदि इउपिपिएलआ बिटिसिआव जेबो बाहागो गैया नाथाय इउपिपिएलआ एनडिएजों आसामाव थायो बा थाया बेयाव जोंहा बुंनो गोनां जेबो गैया नाथाय बिटिसिआव इउपिपिएलआ बाहागो गैया होननानै हाग्रामा महिलारि बिथाङा बुंथिदोंमोन बेनि सायावनो प्रमद बर' बिथाङाबो फिननाय होनानै बुंथियो दि हाग्रामा महिलारिनि बायदियै जोङो सोलिया जोंनि बायदियैसो सोलिगोन होननानै रोखायै बुंथियो बिथाङा बिटिसिआव गासै 700 गामि गोरा बा गावबुराफोरखौ थिसननो थांखि लादों बिटिसि सरकारा बिटिसिनि लेन्ड एन्ड रेभिनिउ डिपार्टमेन्टनि मावफुं सोद्रोमा लोमस्राव दैमारि बिथाङा बेखौ फोरमायथिदों बिटिसिआव गासै 700 गामि गोरा बा गावबुराफोरखौ थिसननाय जागोन होननानै फोरमायथिदों बिथाङा हाइकर्टआव मोननै केस दंमोन जायनि थाखाय गावबुराफोरखौ थिसननो हायाखैमोन नाथाय दा बिपिएफआ फिन खाबु मोनबाय बेनिखायनो फ्राय 700खौ गामि गोरा हिसाबै थिसनगोन आरो सोरखारि भाबै थिसननाय जागोन होननानै फोरमायथियो मानोना गामिनि गावबुराफोरखौ गोबां खामानियावनो गोनांथि दङ जेरै दैबाना जानाय सोरखारनि गुबुन गुबुन प्रग्रामफोर गामिनि गोबां जेंनाफोर बेफोरखौ सुस्रांनो थाखाय गामिनि गावबुरानि गोनांथि दङ बेनिखायनो बिटिसिआव फ्राय 700खौ गामि गोरा हिसाबै थिसननाय जागोन होननानै फोरमायथियो बरपेटा रडनि कलाभाङानि 27 नं हादरारि राजालामायाव गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय खेबसेयैनो गंथाम गंब्रै गारिया जाब्रबथाय जादों गंथाम इ-रिक्सा गंसे बाइक आरो गंसे साखा खब्रै गारि खेबसेयैनो गोख्रोङै सौग्रावलायदों जायजों गारिफ्रा थेर बेथेर जानो गोनां जादों आरो बे जाब्रबथायाव गंथाम इ-रिक्सायाव थानाय सुबुंफोरा गाज्रियैनो जोखोम जानो गोनां जादों खौरांखौ जोबजासे नायनायनि थाखाय गोजोन्थों नोंथाङा जुदि खौरांखौ मोजां मोनदोंबा अन्नानै लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों